सैमा सोंनाय मैदेरनि होसोनाय बेखौथ' जों गिखायाखै बे सिलाइ बारुदजोंबो जोङो नेवसिनानै थाबायबोबाय बेसेबांबा मानसिया दिनै जोंहा गुलि जानानै थैलांबाय जोङो खेरखेरायाखै बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा मोदैया मेगनाव मोदै रुजुननानै बिखा गावनानै गोरबोआ बायफ्लेनानै दिनै संसार जानानै दङ थेवबो जोङो निष्ठुर हृदय गैयै गोरबो गैयै मानसिफोर बायदि थाबायबोगासिनो दङ मानोना जोंहा थांखि दङ थांखि 5,000 मानसि थैनायनि बिनिमयाव जोंनो लाख लाख बर' फिसाफ्रा थांना थानायनि थाखाय मोनसे हादोर नांगौ बे थांखिखौ जोङो होसोबोगासिनो दङ दा नंखायनो दिनै मा जागोन गाबोन मा जागोन समफोर मा जागोन जि जाया मानो बिनि थाखाय जोङो रेडि जाखा जायखिजाया थासारिखौनो मोगा मोगि जानो थाखाय जों रेडि बेनि थाखाय जोङो दिनै थियारि जानो सम जाबाय दानि बर' फिसाफ्रा बे मुलुगाव जोंखौ रावबो नायस'नाय नङा दिनै खौरांगिरिफोर दानि बुंदों टमारा निउसआबो जोंनि हजोंसो दामहैगोन बेवहाय दामनाय नङा होननानै आङो मैया सानसेयाव खमसे खम 20टा 25टा नेशनेल इन्टारनेशनेल चेनेलनि मानसिफोरजों रायलायदों बयबो बुंदों जोङो नोंथांमोननि निउसखौ जोङो साफायगोन बेवहाय बिराद खम टिभि चेनेलफोर फैदों आरो बिथांमोना बुंदों नोंथांमोननि निउसआ जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट नङा मानोना बै निउसखौ जाय सालायो बियो कर्परेट आरो बे कर्परेटआ गावनि बिजनेसजोंसो लिंक दोङो बड'लेण्ड आन्दलनखौ दामना बेहा जेबो लिंक गैया जायजों दामोबा बेहा टिआरपिआ बाङो बेहा लाब जायो बेखौ गासैबो माने परिबेसा खामानियानो मोनसे सम लायो बे समखौ जों नेनांगोन आं दानिनो बुंदों जोङो बे फिसा फिसा साइडआव धरना होनानै थाङोमोन बड'लेण्ड आन्दलना दिनै एबसुआ एनडिपिआ रावखौबो थाखा होनानै लाबाखै नोंथांमोना गावनो गाव टिकेट दाननानै आं बर' फिसा आंनो बड'लेण्ड नांगौ होननानै दिनै फैदों आरो बेनिख्रुइ देरसिन बाथ्रा जेबो गैया आरो बे गोसो गोरबोआनो गाबोन समफोर बड'लेण्ड मोनजासिम बर' हारिखौ दैदेनलांगोन दा नंखायनो रायजोफोर जोङो दिनै गोसोआव लाखिनांगोन बेसेबां बर' सेंग्राफोर एनडिपिनि मुङाव गावथारजाबाय नायगेर सान्द्रि संग्रायफोर बायदि गब्लंजासे गावफ्लेबाय बै थासारिफोरखौ जों बावनो मोननाय नङा बिएलटिनि मुङाव गावथारजाबाय एबसुनि आन्दलनाव गावथारजाबाय बै थासारिफोरखौ जों बावनो मोननाय नङा दिनै बिथांमोना थैनायखायसो जोङो बर' हारिया नैबे लामायाव गसंफैनो हादों नैबे थासारियाव फैनो हादों बेनिफ्राय उनथिं लांनांगौआ जोंनि बिबान आं सोर बेजों खोथा गैया आं सासे बर' फिसा बे आंनि बिबान जोङो बेखौ लानो हानांगोन आं बेसेबां लेखा फरायदों आंहा बेसेबां थाखा दङ आंनि महर मोखाङा माबायदि बियो जेबो हिसाब जाया हिसाबा मोनसेल' जागोन आं बर' हारिनि थाखाय मा मावलांनानै होनो हादों बेसो हिसाब जागोन दा नंखायनो रायजोफोर जों थियारि जा दिनै गरखाफ्रा बेवहाय धरना होफैदों बिथांमोनाबो काउन्सिल मोनदों काउन्सिल मोननायनि उनावबो काउन्सिलनि चिफ बिमल गुरुङा गावनो बुंदों 2019 हय आं थांनानै थागोन नङाबा गरखालेण्ड जानांगोन होननानै बिमल गुरुङा समायखिरा लादों जोंबो लानांगोन जोंनि सोरबा साफा सानै राजखान्थिगिरिफ्रा राजा लामायाव फैनो लाजिबानो जों बर' हारिया लाजिनायनि बाथ्रा नङा बियो सोरबाया दिनै बाबानो जोंनि बानाय बाथ्रा नङा बानांगौबा दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङावनो बानांगौमोन लाजिनांगौबा दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङावनो लाजिनांगौमोन एसेबां सत्यग्रह हांगार स्ट्राइक खालामगोन बे मोनथाम हाबाफारि बिनि उननि हाबाफारि जोंहा गोलाव दङ बेखौ जोङो फैगौ 14 तारिखआव नोंथांमोननो फोरमायगोन मानोना रायजो राजाफ्रा बुंदों सानसे खालामलाय दलद थालाय बेजों माइरङा मोननाय नङा ओंखामाबो संजानाय नङा होननानै दा बेखौनो जोङो नायबाय थादोंमोन थांनाय बोसोरबायाव नायबाय जोङो खना खनला बर' हारिया मा जानानै दङ आरो बे बोसोरबा 6 बोसोरसो नायनानै नुबाय बर' हारिनि गोसो गोरबो बिख्लोआव बड'लेण्डआ अलरेडि जायगा लानानै दङ जोंहा गिनांगौ जेबो गैया दा बेनिखायनो जानुवारि मासाव फेब्रुवारि मासाव मार्चआव एप्रिलाव मेआव जुनाव आगस्टआव नभेम्बर डिसेम्बर जों आन्दोलननि प्रग्राम जों बानायजोबखाबाय बेवहाय खुनु थाद'नाय गैला एबार जों कन्टिनिउ खालामगोन दा बेवहाय दिनै अल इन्डियानि लिडारफोर फैनांगौ दङमोन बिथांमोना फार्स्ट रायलायनायाव बुंदोंमोन नेशनेल फेडारेशननिफ्रायनो बानायगोन दानि जिखुनु मेटार नङा आं उखैदों आंनो ओंखाम नांगौ आं गांदों आंनो दै नांगौ बे आंनिसो बाथ्रा बियो दा बेखौ जाय बुंनो हागोन बियो बे भीर तो होंगे सल सकुट सले बे जि बाथ्राखौ बुंदों जोङो मोदीनो दिन्थिनांगोन जेसेबां भीर जाथों जेसेबां दावराव जाथों जेसेबां जि जाथों जों थाबायलांगोन बेवहाय खुनु बिकल्प रास्ता गैया दा आं बेखिनिखौनो बुंबाय बयनिसिम